Vlogsa मोनसे गोदान भिडिअ लानानै फैनाय लोगो नोंथांमोनखौ बे समाव गोसो गोरबो सिंनिफ्राय बराय हरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं जोंबो फिसा फिसा मोजाङै दं बिमायाबो मोजाङै दं फांखायाबो मोजाङै दं दिनै गरम बोथोरनि जोङो नारें मेथामरि खाजि लगायनानै जानो नागिरदों बिमा बिफा फिसा ज'नो नोंथांमोनखौ नायलांनो थाखाय गुरैयै खावलायबाय माने गोरायै खावलायबाय दानिया नायलांदो नोंथांमोना आबै नारें लांफैदों जोंहा नों मा खालामदों मा लांफैदों नोंलाय मा खालामदों नोंलाय बे फटलखौ लांनो थिनदोंमोन सोरखौ लांगोन नों मा लांदों फानहैगोन नुवाखै मैगंफ्रा पटल बायबाय नारें जानो नागिरदों जोंहा जोगोनार नारें लांफैदां नारें गोखै जानो नागिरदों जोङो नारें गोखैखौ जोङो जायो गोथाव मोनो उन्दुनानै दा सिखारदोंलै मुब्रुं मुसिथार सोरनोबाफोर मैगं नांगौबा कन्टेक्ट खालामनो हागोन नै मा मैगं दङ जोंनाव आयौ अयथासार पटलाथ' थाइसेयाव 10 थाखा जाबायना 10 थाखा नांगौबा लांफैदो नै जोंना बडिगार्डआ नै मैगंफ्रा बावनो दंलाजोबो आरो नै एवगासिनो दंबावो फोनांगौ फोरला दं नै गोगोम दङ दा बेनिफ्रायनो आङो बिफांनिफ्रायनो हानगोन आरो नारेंखौ बोरै हानगोनथाय आंसो दंसै हनै नै दाउ थाग्राया आनबक्सिं जाजोब्बाय दिनै दाउ गग्रा बेनिफ्रायनो हानगोन जोङो हानसै दसेनि उनाव थोबाय लामा गोदान खोदों दिनै बोथोरा जोबोर मोजां जादों गय बागान सारि सारि गय बागान सारि सारि बेनि गेजेरावनो जोंनि न' लारि लारि मेंबाय बोथोरजों लोगोसे खात्रा जिरिना आं लाबोबाय नै फैगासिनो दङ मेदामा जोंना
नै पानि चारानि मा खालामदों नोंलाय हा Kendi di. Nei, laboran pido, janji. Lah, खोनाया उल्था जाबाय. गावनो लिरगोन, गावनो माबा खाजि लगायगोन, मारैबा होनथारदोंलै नोङो. हनै, वाह. Entry. हाब, नारें खाजि जानो नागिरनायाबो माबा मोसौसो खायग्रोबावनांगौ आरोखि. नै, बेखौनो जागोन जों दा. खाजि लगायसिगोन. आं फोनाय मैगङाव मानो हाबनांगौ नोङो ओंखार बा फैद' ले मैयावसो खाखादों नामा जाखो बेखौलाय? फख्रि जावहोबाय नै जा बेसांबा गुवार. खाददावखायोसो फख्रि जावहोबाय भिडिअ लाबोनो बावदों बे फख्रि जावनायखौ थाबायदो Mami. Time haslabla. Naring kaji जानो बिराद मोजां हाननानै लायबाय आङो हास्लाबला आरोखि ना टाइमा ओरैबायदि जानानै होबाय गथायैनो जानोसैल' जोङो दा गाबोन जानोसै माखासेखौ फानसा नों जायो दाय नोंबो जायो नामा ओइस सालाय मामि आं जागोनसै Buria. Nungama. Nunggu saya. Kelabain lu naik kalian anak saya. Nunggu saya ada narik kok. Jalan dah. Coba yang sisuran si sungkri halai sih. Saya akan nama bela. Apa juga? Ja. Ay. Mabaji. Lah. Beragi. Cara. Etukram मोजां खाजि जानो नागिरलायना गैला नै गाबोन जानोसै बेखौ खाजि बिश्वकर्माजों माजों जेबो जालायबावा बे नामालाय Jauh. Nam nol.
जानो आं दाबसेयाव थांनो ओंखारबाय माने लेंहरगासिनो दं मोनसे खामानि फिसा मावनो थाखाय ओंखायनो दिनै खाजि जानो हास्लाबासै गाबोन खाजिखौ जागोन गाबोननि भिडिअ नोंथांमोना नुनो मोनगोन बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों